गारि मटर सालायग्राफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। भारत सरकारा हान्थामेलानि आयेनाव गोख्रों सोलायनाय लाबोदों। नोंथाङा राजा लामायाव गारि दिहुननायनि सिगां गोबां बार सानगोर। राजा लामायाव गारि मटर नायग्रोमनाया सोलिगासिनो दं। नंगौ, नोंथाङा गारि सालायनायनि सिगां गोबां खेब सानगोर, नङाब्ला नोंथाङा जुरिमाना होनांगोन। नोंथाङा गारि सालायोब्ला गारिनि गासै डकुमेन्टफोरखौ थार खालामनानै ला। जुदि नोंथाङा गारिनि डकुमेन्टफोरखौ थार खालामनानै लायाब्ला जुरिमाना होनांगोन। नोंथाङा गारिनि आरसि, गुबुंले जानाय, गारि बीमा खाख्रिफोरखौ आपडेट खालामनानै ला। बे हाबाफारिखौ जिल्ला हान्थामेला मावख'गिरिया मावगासिनो दं। बेनिखायनो गासै गारि मटर सालायगिरिफोरा नेमखान्थि बायदियै गारिखौ सालाय। फिन फोरमायबावदों दि भारत सरकारा हान्थामेलानि आयेनाव गोख्रों सोलायनाय लाबोदों। नोंथाङा राजा लामायाव गारि दिहुननायनि सिगां गोबां बार सानगोर। राजा लामायाव गारि मटर नायग्रोमनाया सोलिगासिनो दं। नंगौ, नोंथाङा गारि सालायनायनि सिगां गोबां खेब सानगोन, नङाब्ला नोंथाङा जुरिमाना होनांगोन। नोंथाङा गारि सालायोब्ला गारिनि गासै डकुमेन्टफोरखौ थार खालामनानै ला। जुदि नोंथाङा गारिनि डकुमेन्टफोरखौ थार खालामनानै लायाब्ला जुरिमाना होनांगोन। नोंथाङा गारिनि आरसि, गुबुंले जानाय, गारि बीमा खाख्रिफोरखौ आपडेट खालामनानै ला। बे हाबाफारिखौ जिल्ला हान्थामेला मावख'गिरिया मावगासिनो दं। बेनिखायनो गासै गारि मटर सालायगिरिफोरा नेमखान्थि बायदियै गारिखौ सालाय। भारत सरकारा हान्थामेलानि आयेनाव गोख्रों सोलायनाय लाबोदों। नोंथाङा राजा लामायाव गारि दिहुननायनि सिगां गोबां बार सानगोर। राजा लामायाव गारि मटर नायग्रोमनाया सोलिगासिनो दं। नंगौ, नोंथाङा गारि सालायनायनि सिगां गोबां खेब सानगोर, नङाब्ला नोंथाङा जुरिमाना होनांगोन। नोंथाङा गारि सालायोब्ला गारिनि गासै डकुमेन्टफोरखौ थार खालामनानै ला। जुदि नोंथाङा गारिनि डकुमेन्टफोरखौ थार खालामनानै लायाब्ला जुरिमाना होनांगोन। नोंथाङा गारिनि आरसि, गुबुंले जानाय, गारि बीमा खाख्रिफोरखौ आपडेट खालामनानै ला। बे हाबाफारिखौ जिल्ला हान्थामेला मावख'गिरिया मावगासिनो दं। बेनिखायनो गासै गारि मटर सालायगिरिफोरा नेमखान्थि बायदियै गारिखौ सालाय।